प्रथमावनो नोंथांमोनखौ धन्यबाद होग्रोबाय दिनैहाय जोङो बे गरागाव गामिनि मोनाबिलियाव बे बाथौ थानसालि सिङावहाय जोङो बे जोंनिनो जे सिमां आलादा थानाय जे न'खर रायजोखौ बोरै जों मोनफुंनो हागोन बा जों आवगायलांनो हायो बेखौ लानानै गुवारै लोगोसे दुवार ओनसोल नौनोगोर सिखनाझारनि जारिमिननि सोमोन्दै जोङो गुवारै बिबान बिनिमय खालामलायदों आरो दिनैहाय बेहाय जथेस्थ' गासिबो रायजो राजाफ्रा बुजिजोब्बाय होनदों जोंबो मोजां मोनदों जे जोंनि जारिमिनारि जिनिसखौ जोङो गासै रायजो राजानो फोरमायनो हाबाय थयथ' हहकारे बाथ्राया जाहैबाय थांनाय समफ्राव नोंथांमोना मिन्थिगौ जे कुचबिहारनि अनन्त महाराजा जे कुचबिहार डाइनेस्टिखौ लानानै मोनसे जे न'खर रायजो बा इउनियन टेरिटरि बिथांमोनाबो डिमान्ड खालामगासिनो दं बेखौ लानानै बिथांमोना थांनाय बोसोराव मोनसे केस होदों सुप्रिम कर्टआव दा बिथांमोना मोजां बार्डिक मोनबाय मोननायजों लोगोसे भारत सरकारखौ सुप्रिम कर्टआ बिथोन होबाय जे गोख्रैनो गभर्नमेन्ट अफ इन्डिया आरो बेंगल सरकारा बिसिनि जे प्रिन्सलि स्टेट दंमोन जे कन्डिसनफोरखौ लानानै भारतजों मार्जार जाना हाबदोंमोन बेखौहाय थाबैनो फुलफिल खालामना होनांगौ दा बेहायनो जों बे बिथांमोननि रेफारेन्सआवनो जोंहाबो ट्रिटि दं सिनसुला ट्रिटिनिफ्राय लाना पुनाका ट्रिटि आफ्टार इन्डिपेन्डेन्सनि उनाव इन्ड' भुटान फ्रेन्डशिप ट्रिटि दा लोगोसे जारिमिनबो दङ नौनोगोर सिखनाझारनि जोङो सालिजारि खालामनानै नायजोब्बाय जे बे 50,000 स्कुवार किल'मिटार हाखौ अफिसियेलि भाबै मानो आसामा सोफानो हायाखै एक नाम्बार सोंलुआ आरो दुइ नाम्बार खोथाया जाहैबाय कच कामतापुर अनन्त महाराज बा जगत दिपेन्द्र नारायणआ 1949 8 आगष्टनि मार्जारजों बे दुवार ओनसोल नौनोगोर सिखनाझार हाखौ मानो सोनो हायाखै थिग बिदिनो भुटानाबो दिनैनि दिनाव जों नायबाय इन्ड' भुटान फ्रेन्डशिपनि नामैसो सोनानै बे हाखौ दोनदों थारमाने बै समाव जोङो जोंनि जे राजफोलेरनि डिसेन्डेन्सफ्रा अज्ञात बासाव थानानै 1949 सोरोङाखिसै दा मोनसे जोङो खोनानो मोन्दों फैगौ डिसेम्बरनि गेजेराव भारत सरकारा बिजेपि सरकारा जे गोदानै मोनब्रै मोनबा सय सातथासो गोदान रायजो दाफिननो बा सिमिलार स्टेट जे बिसोरनि फर्मुला जे फार्स्ट स्टेट डेभेलपमेन्ट भारतआ जागोन होननानै बिथांमोना जे गोदान गोदान रायजो दानो थांगासिनो दङ थिग बे समावनो जोंबो मुरामुरि भाबै जोङो दा बियाबा बा जोंनि हा गोमानायखौ जोङो सुप्रिम कर्टआव हैनायजों लोगोसे भारतनि जे महामान्य प्रेसिडेन्टनाव आरो लोगोसे प्रधान मन्त्रिनाव हम मिनिस्टारनाव जोङो गांफा गांफा मेम'रेन्डाम होबावगोन जे जोंनि बे 18 दुवार्स इंक्लुडिं नौनोगोर सिखनाझार जे दुवार सालामनि बे हा दङ बेखौ जोंनो थाबैनो गथायना होनांगौ मानोना जोंहा राजा दंमोन रानि दंमोन आरो दासिमबो रानि दङ राजा दङ लिगेसि दं हानि तथ्यफोर दङ आरो गोबां जोंनाव तथ्यफोर दङ बेखौ सम जायोब्ला जोङो सुप्रिम कर्टआव हैगोन दा बे थिङै जोङो नायनानै जोङो 100% होननो हायो जे फैगोन समाव जोङो थाबैनो आलादा रायजो मोननो थांगोना खाथांसै आरो निस्सय जोङो लादों जाय जेराव लेंहरदों जेरखम एरेन्जमेन्ट खालामना होदों बुंनो थाङोब्ला हर सान जोङो जे जायगायाव जेरखम लेंहरजादों जों थांगासिनो दङ आरो रायजो राजाफोरजों गुवारै सावरायदों बहाय भलायनाय फिस्लायनायजों खोथा गैया गावबागाव बिबेकजों गावबागाव बिबेचनाजों जिरायफैदों सावरायलायदों दिनैनि दिनाव बुजिजोब्बाय आरो जोङो होननो बेखौनो जे बर'आ आरो बे एलेखानि जे गोबाव टाइमनिफ्राय सोमावसारबोनाय एलेखा जुदि बे एलेखाया जुदि आलादा न'खर रायजो बा जोंनि मानसिफोरनो जे आलादा रायजो नांगौ होननानै सानोबा बे मोनसेल' लामासै बे लेगेसि जारिमिनारि तथ्यजों जों थाङाबा जोङो आलादा रायजोखौ मोननाय नङा जायनि जुनै जोङो दिनैहाय साखाफारा जाबाय जोंनाव नांगौखिनि गासै डकुमेन्टसा दंजोबो जायनि जुनै बे डकुमेन्टसफोरखौ भारत सरकार बा आसाम सरकारा नाजावनो हायै बा नाजावथावैखौ जों नुवाखै भारत सरकारा निस्सय सुप्रिम कर्टआ जोंनो बिसार खालामना होगोन होनायजों लोगोसे भारत सरकाराबो बेखौ गनायगोन धन्यबाद मेप हिसाबै बबेनिफ्राय बबेसिम लानो हिसाबै मेपआ जोंनि रायजोआ जागोन तिस्तानिफ्राय लानानै बेयो जाहैबाय 699 किल'मिटार जायो गुवारा लगभग नोङो 40-50 किल'मिटारसो जायो बेखौ हिसाब खालामनानै नायजोबोबा आप टु एक्सटेन्डेड सदिया फ्रन्टियार ट्रेकसिम गासै 50,000नि एबाब स्कुवार किल'मिटार जायो आरो बे लिंआनो दरखं रायजो दुवार ओनसोल रायजो नौनोगोरनि सिखनाझार दुवार माने दरखं माने दर संस्कृतआव होनो दुवाराम हिन्दीआव होनो दरवाजा थारमाने भुटाननि हायेननि बे लाम एलेखानो दरखं रायजो बा दुवार ओनसोल रायजो नौनोगोर सिखनाझार जागोन धन्यबाद मोनसे फोसावथाय
सनाजों गावखौ समायफ्लेहोनो गोसो गोनां बिथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। दुर्गा फुजा आरो धनतेरासनि बाम्पार अफार होदों सिबि जुवेलार्सआ। नोंथाङा लुबैनाय बायदि सनाखौ सिबि जुवेलार्सआव फैनानै खम बेसेनावनो लांफैनो हागोन। बे अफारखौ अक्ट'बर दाननि 31 अक्ट'सिम होनाय जादों। नोंथाङा बे सिबि जुवेलार्सआव गोबां रोखोमनि सना आरो डायमन्डफोर मोननो हागोन, जेरै डायमन्ड जुवेलारि, राजकोट जुवेलारि, बम्बे कास्टिं जुवेलारि, कलकाता जुवेलारि, मेसनमेड जुवेलारि आरो ट्रेडिशनेल जुवेलारिखौ नोंथाङा बे सिबि जुवेलार्सआव मोननो हागोन। डायमन्ड जुवेलारिनि थाखाय 15% अफार होनाय जादों आरो सनानि गहेनाफोरनि थाखाय जर'खा डिसकाउन्ट बेसेन बानायनाय जादों। लोगोसे गोजाम सनाखौ सोलायनायनि थाखायबो स्पेसियेल रेट बानायनाय जादों। गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नोंथाङा 9954273079 बे जानबुं नाम्बारनि गेजेरजों मिथिनानै लानो हागोन।